खुलुमबाय नोंथांमोननिसिम आंनि बे सोरां लामा इउटिउब चेनेलजों नोंथांमोननिसिम मोनसे गोदान टपिक लाना फैदों। नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांगोन आरो फुरा नायनानै नोंथांमोना बुजि मोनगोन। आं बेखौनो बुंनो सानदों, माखासे फेक आइडि नागारनाय जोंनि माखासे बर'नि गेजेराव। दिनै बेखौनो आं बुंनो सानदों, बर'नि गेजेराव माने जाय गाज्रि गोसोनि, जाय मोजां गोसोनि नङा, बांसिन गाज्रि गोसोआसो बेफोरबायदि फेक आइडि बानायो आरो गाज्रि हाबाखौ मावनो थाखाय आरो हारिनि गेजेराव गाज्रि मुं लानो थाखाय आरो हारिखौ गाज्रि खालामनो थाखाय बिसोरखौ बुङो हारिनि गाज्रि खालामग्रा एम्फौ। नोंथांमोना गाज्रिमोन मोजांमोन बेखौ आं डाइरेक्ट बुंबाय। जायफोर नोंथांमोना गाज्रि आइडिया बानायनानै दिनै हारिनि गेजेराव गाज्रि हाद्रि गुफुं होनानै एबा अर सावनायनि उखुन्दै बायदि नोंथांमोना बर'नि सायाव लुफावना होनो नागिरदों। दिनै बे ससियेल मिडियासो, बे ससियेल मिडियायाव उन्दैयाबो नुदों गेदेराबो नुदों नोंथांमोननि सायाव मा मावदों मा मावाखै। बेखायनो आजिखालि मुगायाव जाम्बा गैला, बयबो गोरों गोजासै। नोंथांनि आइडिया फेक आनफेक, नोंनि बै आइडि फेक बानायग्रा आरो गाज्रि सुलु लाना गाज्रि पस्ट खालामग्रा बिथांमोननि सायाव आं बुङो, नोंसोरो गाज्रि खामानि मावनो फैदों। बेखायनो नोंसोर बिनिफ्राय गोजान जा। नंगौखौ साखि हो, नंगौखौ फोरमान हो, सैथो रावखौ बुं, नंगौ खोथाखौ बुं आरो नंगौयै फोलाना हो। बेखौसो जों सानो आरो हारिनि थाखाय मोजांखौ मावनो नाजा, बेखौनो सानो। जोंबो नाजादों, नाथाय जोंनाव जाखिनि नलेज दं जों बेजोंनो नोंथांमोनखौ मिथिहोयो। जों बेखायनो सानो जों दासिमबो डेभेलप नङा, जोंनि बर' हारिया दासिमबो थोजासे जोंनि बे आसामावनो लोमाखै। होमबा नायदो, जोंनि बर'आ दासिमबो एसेल'। दिनै जोंनि बर' होननानै जोंनि बर' लेंगुवेजखौनो बांसिन मानसिया रायज्लायनो रोङा। दिनै नाय, आसामिस अल आसामिस आसामफ्राव रायज्लायजादों, दिनै जोंनि बर'आ रायज्लायजायाखै। बेखायनो बुङो डेभेलप जायो बर'जों। डेभेलप जानो थाखाय जों मोजांखौनो मावनांगोन, मोजां लामाजोंनो आवगायलांनांगोन। बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानो। मोजांखौ मावगोन जों, मोजांजों आवगाय। बेखौनो जों बेसेबां गोरों गोरा मानसि दं, जोंनि माखासे गोरों गोराफोरनि सायावबो आं बुंनो सानदों। मोजांनि खोथासो आं बुंगोन, बेयाव आं गाज्रिनि थाखाय बुंनो सानाखै। मानो होनब्ला जोंनि सायाव दा माखासे MA BA फरायनाय मानसिफोर दं। दिनै बिसोर नोंथांमोना दिनै राजनितिखौल' गेलेनानै दिनै माखासे सोलोंथाइ माखासे फोरोंना हो। माब्रै होनोब्ला राजनितिखौ साइडआव दोननानै माखासे नोंथांमोना गिदिर डिग्रिजों दंफायोब्ला आं बेखौनो सानो जे नोंथांमोना बर'नि सायाव मोनसे सोलोंथाइ होगोन बे ससियेल मिडियानि गेजेरजों आरो जों गासैबो हारिखौ माबादि जुथुमा लाबोगोन बेखौ डाइरेक्टलि नोंथांमोना मिथियो आरो सैथो रावजों। दिनै मानो थगायलायनाय, मानो नंखाय खालामलायनाय, मानो बिदि जानो मोन्दों? दिनै बे आइडि फेकजों लोगोसे दिनैनि गोबां बायदि मावबोगासिनो। दिनै दाखालिनि फैला मेन्देलानि लिक जानाय आरो नैबे मा होनो बे गान्जा मुभि बड' फिल्मनिबो मोनसे लिक जादों। आरो मालायनि एबा जोंनिनो माखासे मानाव गेदेर एबा मानगिरि दिनै प्रमिला रानि बिथांनि आइडि बायदि, माने प्रमिला रानिनि माबा मा होनो बेखौ, प्रमिला रानिनि आइडि बायदि जानानै प्रमिला रानिखौ दिनै फानदों। दिनै बेफोरबायदि खालामनाङा। बेफोर गोसो गाज्रिजों मालाबाबो बे इलेक्सनाव जौगानाया सानसे हाद्रि बाला सारलायनाय जागोन। बेखायनो जों मोजांजों आवगायगोन, नंगौजों थाबायगोन आरो नंगौखौ फोरोंगोन आरो हारिखौ फोसाबगोन। बेखौनो लानानै आं नोंथांमोननिसिम दोननाय जाबाय। गोजोन्थों।